खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे बिटिआर इनफो स्टुडिअ चेनेलाव आङो दिनै बरायना लाबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो भिडिअखौ जागायनायनि सिगां आङो जास्ट मोनसे राकेश ब्रह्म इएमनि भाइरेल मोनसे भिडिअ देखायग्रोनायदों आङो बिथांनि भाइरेल भिडिअखौ देखायग्रोगोन आङो बिनि उनावहाय नोंथांमोनजों आं पुरा क्लियार रायलायगोन जेसेबां हायो आरोना नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो फै अब्ला नोंथांमोनहा नायना लागोन बेबीनि हेल्थनि थाखाय फैदोंमोन जोङो बेबी हेल्थआव आं मा खालाम डाक्टार सानांगौ जामबिलाय आं डाक्टार आरो जानायखिनिया थांनांलाय आंबो दिबोना जागोन फन थांगोन आं होखांबाय बेमारनि थाखाय बिकलंग जेबो गैया दे सार्टिफिकेट बानायना लागाव दे सब फैसा मोनगोन दरमाहा मोनजोबगोन ससियेल वेलफेयार अफिसाव किडनी फेल जाबासो मोनो किडनी दंना गैला नोंहा किडनी दंना गैया किडनी नोंहा किडनी दंना गैया होनदों किडनी दंबा मोना फन थांगोन टाइम नांगोन फन थांगोन लाखिगोन नोंसिना जाबाय चेकखौ मोनसे गैया आब' फन हरफिनगोन नैबे दिनै नोंसोर कारेक्ट टाइमाव फैदों गाबोन फैनानै बारायफिनदो फन थांगोन सिगां फन लिंहरदोंमोन पान कार्ड जाबा लाबो गाबोन जाया मा बेमार हार्टनि बेमार किडनियावल' होयो दे बे डाक्टार लिरनाय नांगौ ना फुरा नोंनाव गैयानो बेमारा नों बोरै मोननांगौ किडनि केन्सार आरो अमाया मोनथ'वाखैनो नोंसोर चेकखौसो मोनदोंलायबाय हार्टनि बेमारा बे मा सोरनि मा होखो कागज नांबावगौ आरो मोननै कागज नांबावगौ बेहा बेलाय मानि थाखाय होखो जेबो हा हु गैयि खामला मावनानै बिदि गैया नोंहा मा बिदि जेबो गैया बिनानाव हार्टनि प्रब्लेमाबो गथ'फोरनि गैया नोङो दै माबा डाक्टारफोरनिफ्राय लिरना लाबोथां मोनसे होनबालाय दे बाबु हार्टनि बेमारबा हार्टनि बायदिसिना कागज सागजखौ लाखिनानै बे फर्मखौ हरना होदो मा बरा मिथिं दं फैसा मोना बिदि आखल गैला जोंना दे फैसा हरा आं फन खालामगोन माला फन खालामगोन नायबाय नङा होमबा नोंथांमोना बे जाहैबाय राकेश ब्रह्म इएम सारनि भाइरेल मोनसे भिडिअ बिथाङा इउपिपिएल नि सासे इएम नङा होमबा बिथाङा बबे समाजनि बाट आइ डोन्ट नो आं मिथिया नाथाय जाय बिथां आइजोमोनहा एबा जाय मादै आब' बेवहाय बिथांमोना थांदों बेनाव माने लोमजानायनि फैसा बिनो थांदों आरोना बेराम नायजानायनि थाखायसो फैसा एसे बिनो थांदों बेखौ माने बिथाङा जानो हागौ नैबे हिनजावफोराथ' मोजां ना नैबे थेबनो मोजां थेबना लानो मलखौ थेबनानै लादो रेकर्डिं खालामदो ओमफ्राय रायलायबाय थादो बिदि खालामनो मोजां आरोना स' बेबायदि खामानि मावनो जानो हागौ आरो बा बिथाङा जानो हागौ किबाजानि जानो हागौ इउपिपिएल नि एगेन्स्ट पार्टिनिबो जानो हागौ बिथाङा नङा होमबा दा बिथाङा बेखौनो दिनै माबा मोनसे खालामदों आं दिनै होननानै सानखादोंबो जानो हागौ आरोखि बा नङाबो जानो हागौ नङा होमबा नो डाउट आं बुंबाय आरोना दाना बिनि गेजेरजों आं मा खिथानायनो नोंथांमोननि गेजेराव राकेश ब्रह्म इएमनि बिथाङा खेबनाय भिडिअखौ आङो माने नायजोबदों आं डिटेल नायजोबदों नोंथांमोनाबो बार नायबाय था बिथांनि खेबनाय भिडिअखौ डिटेल नाय बिथाङा इएम सारा माबायदि रायलायदों बिथांनि जेनोखि रायलायनाय नोंथांमोना मोजां नाय बार नायबाय थादो इएम सारा माबायदि रायलायदों बै आइजोफोरजों माबायदि बिहेभ माने दिन्थिदों आखल आखु दिन्थिदों नोंथांमोना नाय बिनि उनावहाय कमेन्ट खालाम ओमफ्राय कमेन्टआव नोंथांमोना बुङो मा बुङो बुङाहा बेजों खुनु सोमोन्दो गैया आइ डोन्ट केयार आं होनखायो मानोना मोजां बुजिग्राफ्रा मोजां कमेन्ट होखायो आरो जायफोरनाखि आल्टु फाल्टु बिथांमोनासो आल्टु फाल्टु कमेन्ट होखायो आरो बा नोंथांमोना कमेन्ट होनानै आंखौ जेबो माने गोसोआव आगार होनो हानाय नङा आरोखि बे आरोना मानोना जोंनि फकासआ जुदा आरोना जोंनि फकासआ मानोना
बिदि कमेन्ट लिरनानै जोंखौ माबा खालामनो हानाय बेफोरबायदि जोंनि गोसोआ बिदि नङा आरोना इच एन्ड एभरि माबा मोनसे जोंनि गेजेराव लाइफआव माने प्रब्लेम फैबाबो जों बेजों फेस खालामनो जोङो माने राजि जाखायो आरो मानोना जोंनि जिउआनो जाहैबाय प्रब्लेम दिनै सुखुबा गाबोन प्रब्लेम फैखायो जा जों फेस खालामनो नाजानांगौ बास बेखौ आं जेब्लाबो रेडियाव दं आरो दा बाथ्राया मा नायदों नङा होमबा नोंथांमोना बावहाय EM राकेश ब्रह्म सारा मोनसेबो गाज्रि आखु दिन्थियाखैलै आंनि खुद बेक्ति आङो जाज खालामना आङो खेबथाम खेबनै नायदों भिडिअखौ नायदों आं नुदों EM राकेश ब्रह्म सारा गुड मोनसे बिहेभ दिन्थिदों बिथाङा ओरैबायदि मोजां रायलायदों सोरखौबा आब' होनदों सोरखौबा बिनानाव होनदों आरो बिनि रायलायनाय टिउन बिनि माने माबानिफ्राय ओंखारबोनाय गोरबोनिफ्राय ओंखारबोनाय रावा खुनु खाब्रां खासि नङा दै खाब्रां खासि राव बुङाखै रावखौ बियो खाब्रां खासि बुङाखै बिराद मोजांसो बुंदों जायाबा जाया होनदों नंगौना नङा नङाबा नङा जेनेबा बेरामनि थाखाय हार्टनि किडनिनि थाखाय बा माने फैसा मोनगोन माने एप्लाइ खालामनांगौ बाट केस हरनो हाया बे बाथ्राखौ बुंदों आरोना माखासे नर्म्सफोर थायो बे नर्म्सनि गेजेरजोंबासो मोननो हायो बेखौ बिथाङा बुंदों आरोखि ओमफ्राय बिथाङा माने नायजानो थाखाय फैसा एसे बिनो थांदोंमोन आरोखि दा नोंथाङानो नायदो दे सोरबा बेरामनि थाखाय सासे मानसिया जुदि फैसा बिनो थांबाय सोरबा EM नाव दाव GM नाव जा 100 जन थांबाय सासे मानसिनो जुदि 200 थाखा करि हरोब्लाबो 200 जों जुदि 100 जन सानदोंबा बेसेबां जागोन बा 2000 हरबाय दे 500 हरबाय दे 1000 हरबाय दे नोंथाङा साननानै नाय आरो बेखौथ' बाद होबावदो बे राकेश ब्रह्म EM नि जायगायाव नों गसंनानै नायनायसाय नों गसंनानै नाय अब्ला नों बुजिगोन आरोना जे नोंखौ एसे एनैखौ हरनो हायो नाथाय बिथांमोना सोरनिफ्राय मोननानै हरनो दे गावनि माबानिफ्राय हरनो ना गावनि बेथननिफ्राय हरनो ना मानिफ्राय हरनो दा बिथांमोनाबो जाहैबाय मा सरखारनिफ्राय माखासे आसनिफोर तैयार खालामदों आरो सरखारनिफ्राय बिथांमोना होगोन बे फेल पलिसिनि थाखाय बिथांमोना आर'जलाइखौ आजावदों दा आर'जलाइखौ मोननो थाखायबा एबा बे माबाखौ मोननो थाखायबा बिथांमोना मा खालामनांगौ जायो होनना बुंदों माखासे फर्मफोर दङ बेखौ फिलआप खालामनांगोन ओमफ्राय डाक्टारफोरनि माखासे प्रेसक्रिपसनखौ होफानांगोन बिनि उनाव होनांगोन बास बिथाङा मोजांखौनो बुंदों आङो नायदों बार नायदों बिथाङा गुबुन मोनसे गाज्रि बिहेभ खालामाखै दा बेखौनो भाइरेल खालामनाय जाबाय खिन्थु बे बिदि भाइरेल नङा बे मोजांनि थाखायसो भाइरेल जादों मोजांनि थाखायसो बिराद मोजां भाइरेल जादों बे जाय बिथांमोना बेखौ शेयार खालामदों बिथांमोना मोजांनि थाखायसो बेखौ माने शेयार खालामनाय जादों खिन्थु गाज्रिनि थाखाय शेयार खालामनाय जायाखिसै बे माने बिथाङा जुदि सोरखौबा रागा रागि होन्दोंमोनब्ला दम होदोंमोनब्ला माबा मोनसे खालामदोंमोनब्ला बे माबा मोनसे खिन्थु बेस्टआ इसिबां मोजां वेलकाम खालामनानै बयजोंबो मोजां रायलायदों रागा रागि नङा आं मिथिदों आं थांसै आं बिदि रायलायनो हाया बिदि होनाखै बिथाङा बेस्राया होनदोंसो दे जेनेबा मिटिंबो दङ आंहा दे थाब हरदो दे हारे नोंहाबो टाइमनि खोथा दङ बयहाबो दा बेबायदि खामानिखौ बेबायदि जाथाया जेनेबा UPPनि EM नावल' जायो बे नङा BJP नावल' जायो बे नङा थांनाय सिगां सरकारावबोथ' बेसादाव जाबोदों जाय बिथांमोना EM जाबोदों जाय बिथांमोना GM जाबोदों बिथांमोनासो मिथिगौ सोरजों गाज्रि मोनजादों सोरजों मा होनजादों सोरखौबा रागा हरनाय सोरखौबा धमखि हरनाय सोरखौबा दालि गोथां हरनाय जाया नङा गोदोनि सरकारनि समावबो जादों आरो बै EM GM मोनहा बिथांमोना मिथिगौ बिथांमोना प्रुफ दङ दा बिथांमोना बुङो खुनु हाजार सोरबा 7 लैथो बारनानै बुहुमा उल्था गिदिंनानै फैफिनब्लाबो मानसिफोरनि लुबैनायखौ फोलोमजोबनो हाया नोंथांमोना लिरनानै ला खाथायाव आरो जुदि सोरबा ओंखारबोनो हायो आं फोलोमजोबगोन होनना बुङोबाबो बेखौ बयबो नायनो राजि जागोन खिन्थु बुहुमा उल्था बेलायबाबो खुनु प्रानिया गांनाय उखैनायखौ रावनिखौ सुफुंजोबनो हाया बे आरोना आरो नोङो जुदि नोङो सोरनिबा फैसा हरसोनबा फैसा हरनांगौबा अबेनिफ्रायबा नागिरना लाबोनांगोन बै फैला जिबरगियारिनि मोनसे भिडिअ मोनदों नङा होमबा बे फैला MC MLA नि भिडिअखौ नाय बेनिफ्राय बुजिगोन बे रियेल बाथ्राखौनो बुंदों बिथाङा सोरनोबा जुदि होनांगौब्ला सोरनिफ्रायबा लानांगोन ना लानानै आरो हरनांगोन अब्लासो जागोन नाथाय मा खालामनो स' बेनिखायनो बेखौ भुल बुजिनाङा रायजो राजाफ्रा आंनिफ्राय आंनि बिबुजों आं बुंदों नोंथांमोनाबो बिनि जायगायाव जिरायनानै नाय आरो इमा राकेश ब्रह्मल' गासिबो EM नायना MLA मन्थ्रिफोरखौनो नायना नोंथांमोना बुजिगोन आरोना बे आरो बाथ्राया ओंखायनो नोंथांमोना बुजिदो बाथ्राया बेसेबां सैथो आं बुंनाया नंखाय आरो जुदि आं बुंनाया नंखायबा नोंथांमोनहा आंखौ बबे रावजों बुंहरदो कमेन्ट हर आंहा नो प्रब्लेम बाट आं रावनिबो ब्रकार नङा आंना BPMनि ब्रकार आंना UPPनि ब्रकार आं जेनुइनखौ आं जेनुइन बुङो आं आगन माने नंगौ बुंगोन दा नंगौनि बुंनायाव सोरबाया आंखौ ओइ UPPनि दालाल आंखौ बिदि ओइ साला सैमा UPPनि दालाल बुंहरगोन आरो सोरबा बुंगोन ओइ साला BPMनि दालाल UPPला आंखौ बिदि बुंहरो आङो बिथांमोननि रायनायखौ आं नैबे गोरबो बिखायाव आं जमा जायगा होजोबनानै दङ खिन्थु आङो रावखौबो गाज्रि मोना ओंखायनो सोरखौ मालाबा लाब हरो आं गाज्रि मोनबाबो बे आरोना बिथाङा बिदि बुंनानै जुदि गोजोननाय मोनोबा नो प्रब्लेम
बे आरो बाथ्रा खिन्थु आं जेखौ बुंगोन थारखौ बुंगोन सोरखौ बुंगोन बेफोर आरोना सोरबाया आंखौनो बुंगोन नों इउटिउबार ओंखारनांला बुरबक साला दालालनो नों इउटिउब दा ओंखार मानसिफ्रा नायखुमाबाय थायो सिरि बे आरो आरो बेफोरबायदि बुंग्रा मानसिफ्रा ना नोंखौ साबस्क्राइब खालामनानै होयो ना नोंखौ माबा खालामो बिसोर डिसलाइक थुग्रासो बिसोरो बे आरोना स' नो प्रब्लेम नोंथाङाबो सानसे बुजिगोन बे आरोना बाथ्राखौ ओंखायनो नोंथांनि सायाव डिपेन्ड खालामो आरो नोंथाङा मा लुबैयो बेसो बाट आंहाबो बुंनाव दरखार गैया स' बेखिनियानो लोगोफोर थेंक इउ